Apa kabar? Hey guys, hello India. Dini logoफोर नोंथांमोननो आं बागान देखायनाय दे आरो सापात बागान दे नोंथांमोना सापात खानाय आरो सापात बागानखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर ना मानो चलो ओ कांची फाट खाय राके हाँ कस्तो खबर ओ कांची फाट खाय राको कस्तो खबर Nah, logoफोर बिलाइखौ रोगाबाय ओमफ्राय बिदि सोयो आरो मनायाव नै बिदि सोनानै रोगायो मा खबर मा खबर कस्तो खबर केसे खबर सरि लोगोफोर खोमा खोनाया जोंना नैबे जोम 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 हनै बागानाव साब्लाय खादों जोंना कान्सिफ्रा जोम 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 सा बागान जोम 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 हनै बागानाव साब्लाय खादों जोंना कान्सिफ्रा जोम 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 सा बागान जोम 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 सा बागान जोम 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 सा बागान जोम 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 सा बागान जोम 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 नै लोगोफोर नैबेनो मैगं गायोनो बेखौनो मैगं नाम खुन्द्रि खन्दरी खन्दरी नागिरसोदो लोगोफोर थिंख्लि जादों नै थिंख्लि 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 जादों लोगोफोर थिंख्लि नै बिलाइ खागासिनो लोगो बिलाइ थिंख्लि लोगो थिंख्लि होलायबाय नै बिलाइ खागिरिफोरखौ सुटि होजोब्बाय नै गावबा गाव थांलायसिगोन नै सुटि होबाय नै थांजोब्बाय लोगोफोर सुटिबाय नै सुटिबाय